जोंनि बे मैदेरनि जेंनाखौ एसेब्लाबो मानसिफ्रा बिनिफ्राय रैखाथि मोननो हानायनि जों राहा लानो हायो आरो बेबायदि मा रोखोमनि प्रजेक्टआ जोंनि जायगायाव आरजाथाव डिसिनि जोंनि मानव गेदेरसिब हाग्रामा महिलारि बिथांजों सावरायलायनानै बिथांमोनहा जेरै लुगैयो बेबायदिनो खामानिखौ आं मावलांनो नाजागोन। एबा बिश्वजित दैमारि सारनाव रंजानाय होदों दासो नांगौ बिदि मोसादों हाब पेट्रला लानो होथारदों नै सासेया सारनाव थांग्रोनि सारखौ लोगो लाग्रोनिसो बिश्वजित दैमारि सारनाव जों सफैबाय ओमफ्राय लोगोसे नै सोमदोन बरग'या दिनैसो नुफैखादों दा फैफेराखैमोन ना बे गोदानखासो ना न'आ बोसोरसे मानसि गिदिरफोरनि न'ना जिरायनाय वान इयारल' जाबाय बे ओरैहाय सासेयाव 1 इयार जादों होनना बेबो आवगोल फैखांखाबायमोनदां बेबो ना दा ओंखायनोथ' 1 इयार होनबाय थादों खौरांबो एसे मोजांलाय ओमफ्राय दा मा मोनजायो सारखौथ' लोगो लाखांबाय नामा औ लोगो लाखांबाय साहाबो लोंबाय ओमफ्राय सासे लोगोसे दंफायो डेन्जार बेखौ डेन्जार होनना बुङो डेन्जार होनबासो सिनायजोबो गेजेरखा मानसिया दाहाय एसे रंजाबावनोसै दानिसो ना बाय भिडिअ एडिट खालामनो मुखुबथार बियो आर'नाइ सोफैदोंमोन नालाय बेनो मन्थ्रि जाब्लाथ' नोङो गासै आसामनिनो खामानि मावनांगोन आरो बेजों लोगोसे स्पेसियेलि माने बड'लेण्डनि थाखायथ' खामानि मावखानांगोन गासिबो जेसेबां जेफोर जोंहा माने मावनो गोनां जानानै दङ आरो बरफ गोरोबथाफ्रावबो जेफोर बाथ्रा होदोंमोन सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टआ बर'फोरनि एलेकायाव माने माबा फसंथान गायसननायनिफ्राय लानानै बायदिसिना बेफोर खामानिफोरखौ बोरै जोङो मावफुंनानै रायजो राजानि थाखाय मोनसे माने लाबालाब खालामनो हायो बेखौनो नाजानांगोन जिउआनो बेनो खामानि मावलांबाय थानांगोन आरो खामानि होननानै बुङोब्ला जोंहा उपेरा खामानिया बेखिनि थादेरबाय जे जोंनि सोमावसारनायनि गेजेरजों सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जेफोर जों मोनदों बेखौ जाहाथे रायजो राजानि माने खामानियाव फैनाय रोखोमनि जों जाहाथे मावफुंनो हायो दिनै बड'लेण्ड माने जिथु गोहो मोनदों आरो जिखिनि फान्डफोर मोनो आरो जिखिनि डिपार्टमेन्ट मोनदों बेजों बोरैहाय माने बड'लेण्डआव मोजाङै रायजो राजानि जौगाखांनायनि खामानि मावनो हायो बेवहाय रायजो सरकारनिफ्राय मा मदद नांगौ आरो बे मददफोरखौ बोरै माने खालामनो हायो बेखौ बिटिसिनि जोंनि मानव गेदेरसिब हाग्रामा महिलारि बिथांजों सावरायलायनानै बिथांमोनहा जेरै लुगैयो बेबायदिनो खामानिखौ आं मावलांनो नाजागोन। बेयाव आं अलरेडि आंनि आगोलावबो पानेरि समस्थियाव बे जेंनाया दङमोन आरो दा बे हिसाबै आङो माने माखासे एक्सपार्टफोर आरो इन्टारनेसनेलि जेराव साक्सेसफुल माने जानाय माखासे प्रजेक्टफोर दं प्रग्रामफोर दं बेफोरखौ आङो माने अलरेडि जगाजग खालामगासिनो दंमोन आगोलावबो आरो बे लाइनजोंनो नायनानै बोरैहाय जोङो जोंनि बे मैदेरनि जेंनाखौ एसेब्लाबो मानसिफ्रा बिनिफ्राय रैखाथि मोननो हानायनि जों राहा लानो हायो आरो बेबायदि मा रोखोमनि प्रजेक्टआ जोंनि जायगायाव आरजाथाव जागोन जोंनिया जाहैबाय जिअग्राफिकेल माने एरियाबो भुमखौराङारि जिथु एरिया ओनसोल बेबो जोंना थिग नङा बेयावनो हाग्रा बेयावनो गामि माने बेबायदि जाजोबनाय बेवहायनो लामा बेवहायनो दै ओंखायनो गोबां जेंना बेवहाय मोनसे सिमाखौ थि खालामनोबो नाथाय जोङो गोदान टेक्न'लजिनि गेजेरजों माब्रैहाय होमब्लाबो माने जुनाद आरो मानसिनि गेजेराव माने एसे फारागथिखौ लाखिनो हायो बेबायदि माखासे प्रजेक्टखौ जों मावनांगोन आरो आं बेखौ जेरैखि जायाब्लाबो नाजागोन बेबो आंनि मोनसे मावनो गोनांनि बेलायाव गिदिर मोनसे आयदा बे दरखार दं खारन जोंनि इक'नमिया बिनि सायावनो सोनारो बड'लेण्डनि इक'नमि आरो बिसेसकरि तामुलपुरनि जिथु इक'नमि जिथु रांखान्थि बे सिमायाव थानाय हिसाबै जोंहा मोनसेथिं खाफाल गोनां नाथाय बिनि थाखाय जों गावबो बयबो गोसो होनांगोन बे बेलायाव ओंखायनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों माने सावरायनानै आरो मा खाबु जोंनो होनो हाथावथाव बेवहाय आरोखि बर्डाराव बेखौ नायनानै प्रजेक्ट माखासे जों थिग खालामनो हायो आरो निस्सय आं सानो बेफोर जागोन मोनसेया जाहैबाय दा इन्टारनेशनेल बर्डार हिसाबै भुटान आरो इन्डियाया भारत आरो जोंनि भुटान बे मोननैयाबो गोदान माखासे नेमखान्थिफोरखौ लानानै माने हाबनाय ओंखारनाय
बेवहाय कास्टमनि जिथु सिस्टेम बे सिस्टेमाबो जोंहा खुनु इनफ्रास्ट्राकचार गैयाजासे सुबिदाजनक जायगा गैयाजासे मावनायनि थाखाय मोननैबो नोगोरारिया गोबां उसुबिदायाव गोलैदों आरो गिबियावनो आं सानो जे बेयाव मोनसे सिमा हाबलाय ओंखारलायनि बेलायाव मोननैबो सरकारानो मोनसे गोरलै बेबस्था खालामनायनि मोनसे राहा दिहुननांगौ मेकानिजम दिहुननांगौ जेराव भुटानाव हाबनाय ओंखारनाया भारतारिनि थाखायबो आरो टुरिस्टफोरनि थाखायबो आरो भुटाननि मानसिफोरनि थाखायबो गोरलै जायो होमबासो टुरिस्टआ बेजों सोमोन्दो लाखिनानै जोंनाव मानसि फैगोन खस्थ' मोनोबा रावबो फैनाय नङा गतिके नायनि दा MLA ल'सो जादों गतिके बे हिसाबै जायगानि जों हाबाफारियाव बेफोरबो दंफायो बे हिसाबै जोङो माने बबे बिफानजों बे सोमोन्दो गोनां माखासे हाबाफारि जों लानो हायो बे मथे आवगायलांदों